खुलुमबाय अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायलायबाय गासैबो मिथिखागौ दिनै जोङो नोंथांमोननि गेजेराव आरो फिन खनसे खर' गंग्लायै आर'ज गाबनो फैदों बेनो जाहैबाय नबजित नार्जारिया नोंथांमोननि आरो गासैबो आंनि भिउवार्सफोरनि नाजानायाव नोंथांमोननि मिस कल होनायाव जिहेतु नबजित नार्जारिया सबसे हाइस्ट भट मोननानै जि टिभियाव जि डान्स इन्डिया डान्स मोसानानै मोजां मोनसे रेंक मोननानै जिहेतु जोंखौ गोग्गानाय लाबोदों थारैनो बिनिनो आरो फिन खनसे नोंथांमोना आरो बिथांनि सहाय नांनायलाय सहाय बिनो थाखाय जोङो नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय थारैनो नबजित नार्जारिया गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सांकाति टाउननिनो सासे उन्दै जाखांफुनाय सासे हाथरखि बर'नि गेजेराव हाथरखि बिथाङा बे टाउननिनो आरो बे टाउनखौ सोरगिदिं केमेरा पार्सन सोमदोन बसुमतारी बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायबाय बे सोरगिदिं थासारि बेसेबांबा समायना गलाघाट जिल्ला आरो बे सोरगिदिं बिफां लाइफांजों बुंफबनाय आरो समायना गासैबो सुबुं बर'जों लोगोसे गोबां जातिनि सुबुंफोर दङ अनलायनानै जाहाथे बे सांकातिनि रायजो राजाफ्रा रुजु रुमु बेयाव रायजो गोदोनिफ्राय जाबोबाय थादों थारैनो बियो मोनसे नागालेण्ड आरो नागालेण्डनिफ्राय फैनाय अरुणाचल आरो आसामनि मोनसे लामा थारैनो बे समाव जोङो नबजित नार्जारिनि जितु एवारनेस केम्पेइन खालामबाय थानाय बेखौ जोङो रायजो राजाफोरा बेनार होनानै आरो बिनि माखासे भट होनो खावलायनाय गोबां सुबुंफोरखौ बेयाव ज' जानायखौ नुनो मोनदों बेखायनो बिथांमोननिफ्राय फंनैसो आरो नोंथांमोनखौ नबजित नार्जारिनि गुबै न'खौ नैबे दिनैनि भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन बेनिखायनो जोङो केमेरा पार्सनखौ एसे थाबायनानै फैनो खावलायबाय आरो बेयाव दिनै आं गोबाव समनिफ्राय साना बेफारि मिस्टार साना बेफारिया आं सम सम बेनाव सांकाति फैबा साना जायो মই সময় সময় আপোনাৰ তাত এইটো চানা বেপাৰী ন আপুনি খাই আছো কেনেকুৱা লাগিছে যে নৱজিত নাৰ্জাৰী আপোনালোকৰ এই চেণ্টাৰৰ এজন এতিয়া ডান্স ইণ্ডিয়া ডান্সত ভাল এটা ডান্স পাৰফৰ্মেন্স কৰি আছে আপুনি কি ক'ব ৰাইজে এতিয়া আকৌ কালিলৈ ভোটৰ প্ৰয়োজন হৈছে এইখিনি সময়ত আপুনি আহ্বান কাক কি জনাব আপুনি ভোট দিছে না নাই এবাৰ আৰু এতিয়া ভোটৰ প্ৰয়োজন হৈছে আপুনি দিব নাই আপোনাৰ ঘৰৰ পৰিয়ালক কি ক'ব এতিয়া আপুনি ভোট দিবলৈ অনুৰোধ জনাব পাৰিব যিমান আছে পৰিয়াল চবক কৈছে দিবলৈ ধন্যবাদ থাকিল বয়বো होदों ইथिং সবজি বেপাৰীफोरखौ বেছি চেংনি দাদা এফালে আহক আপুনি ক'ৰ হয় নৱজিত নাৰ্জাৰীক জানে আপুনি ভোট দিছেন নাই আৰু এবাৰ ভোটৰ প্ৰয়োজন হৈছে আপুনি দিব নাই দাদা আপুনি ক'ৰ হয় কি ক'ব এতিয়াতো আকৌ আপোনালোকৰ যিটো নৱজিত অসমত বা ভাৰতবৰ্ষত মানে নাম উজ্বলাই উঠিছে এইখিনি সময়ত কি ক'ব নাই যি হৈছে ভালে শুনিছো আৰু আমি ভোট দি আছো তেওঁক আৰু জয়যুক্ত হ'ব লাগে হয় আমি সেইটোৱে বিচাৰিছো থেংক ইউ গোজोननाय थाबाय আৰু गोबां আৰু আমাৰ চানা বেপাৰী দাদা আছে ভাইটি ক'ৰ হয় মই ইয়াৰ নহয় মই গোলাঘাটৰ এনেতো গোলাঘাট হলেওতো আপোনালোকৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ মাজৰ পৰা যিহেতু নৱজিত নাৰ্জাৰী যিটো ডান্স কৰি আছে কি ক'ব এইখিনি সময়ত বহুত ভাল লাগিল ভাল লাগিছে ন ভাল লাগিছে যে ইয়াত এটা গৌৰৱ কঢ়িয়াই আনিছে গোলাঘাট ডিষ্ট্ৰিক্টৰ গৌৰৱ এটা কঢ়িয়াই আনিছে ভাল লাগিছে আৰু ভোটৰ সময়হে আহিছে কি কৰিব ভোটৰ সময়ত আহিছে আমি সাপোৰ্ট কৰিম আৰু ধন্যবাদ থেংক ইউ দাদা কি ক'ব ভালনে ভাল আপোনাৰ ঘৰ আমাৰ ঘৰ এইখিনিতে বিশ্ৰামপুৰ কি লিখে আপুনি বাঘ লিখে বাঘ বিমল বাঘ কিমান বছৰৰ পৰা আপুনি এনেকা চানা বেপাৰী কৰি আছে বেছি নাই এটা 2 মাহ মান হয় আছে 2 মাহ কেনেকুৱা লাগিছে চানা বিক্ৰী ভাল লাগিছে আপুনি ইয়াতে বিক্ৰী কৰে আৰু বেলেগত বজাৰত যাওঁ বজাৰ যাওঁ বঢ়িয়া মানে স্কুটি লৈ আপুনি চানা বিক্ৰী কৰি আছে না আমাৰ অসমৰ যুৱক ভাল কাম কৰিছে ভাল লাগিছে মানে চানা মোৰ ভিডিঅ'ৰ মাজেদি আপুনি কওক চানা কেনেকা বিক্ৰী কৰে 10 টকাত কিমান পায় কেনেকুৱা বনায় 10 টকাৰ এক ভাগ ঠিক আছে চানা সংকাতি আহিলে এই দাদাৰ চানা খাবলৈ আহিব মোৰ লগৰীয়াসকল गोबां मार्केट बारा गोबाव खालामला भिडिअखौ जोङो डाइरेक्टलि जोङो थांनोसै नबजित नार्जारीनि न' समाबो बेसे गोलाव जाबाय बेयाव बे मेन सारियालि जायो आरो बे सारियालि बे नागालेण्डनिफ्राय फैनाय नागालेण्ड दादा ক'ৰ হয় আপুনি সৰুপানী হয় কিমান দূৰ ইয়াৰ পৰা ইয়াৰ পৰা 5 কিলোমিটাৰ এইখিনি জায়গাটো কি কয় সংকাতি এইটো ৰোড ক'ৰ পৰা আহে এইটো দয়ালপুৰ নাগালেণ্ড পাই বুলি না দয়ালপুৰ পাৰ হয় নাগালেণ্ড নৱজিতক জানে আপুনি হয়
ভোট দিছেন নাই? দিছো। আৰু এবাৰ দিব লগা হৈছে আপুনি? দিম দিব না? ধন্যবাদ। ঠিক আছে। নবজিত নাर्जारिनि न'आव हाबैनोसै, भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानासै। बायदि बेनार नबजित नार्जारिनि एवारनेस होनो सावनाय बेनार दङ। नैबे जाबाय नबजित नार्जारिनि न' केन्टिन हल, माने जाय जोङो मालाबा नुयो माबाफोर प्रग्राम जायोबा आरसि बानजाय आफादनि कमिटिबो दायो। दा बे समाव जोङो खाफाल गोनां होननांगोन, सानखाथियाव दिनै जोंनि मैखोम बर'नि सासे गोबाव सम समाज बा बर' हारिनि थाखाय नांथाबबोनाय रमिय' नार्जारि आदाखौ लोगो मोननानै गोजोननाय मोनदों। बे समाव अरुण ब्रह्मनि इउटुब चेनेलाव गिबि खेब आदाखौ लोगो मोनबाय आरो आदानिफ्राय आशीर्बाद। बे समाव जिहेतु नबजित नार्जारिया जोंनि भारतबर्षआव दा बर' रायजो राजाफोरखौ मोनसे आगानसे बा मिथिसार होनायाव मिथिसार होदों। दा बे समाव नबजित नार्जारिनि जानानै आरो फैयै भटनिबो गोनांथि जाबाय आरो बर' समाजनिसिम मा मेसेज होगोन जे नबजित नार्जारिया सासे बर'नि थाखाय मा, आरो बिथांनि जिथु मोसानाय देरहासारोबा जोंनि बर'नि थाखाय मा लाब जागोन बेखौ फोरमायनो थाखाय खावलायबाय। जोबोद साबायखर जे बिथाङा दाखालि थार्ड राउन्ड जिथु भटिं राउन्डमोन बेयावबो हाइस्ट भट मोननो हादों जाजेसफोरनि आरो जायखिनि अडियेन्स बिथांमोननि भटनि थाखाय। आं बेनि थाखाय जाय बिथांमोना भट होनानै बिथांखौ देरहाहोबाय, बिसेसकरि बर' हारि, बर'नि गुबुन गुबुन आफाद फसंथान दल संगठन, बेजों लोगोसे जोंनि नर्थ इस्ट आसाम आरो भारतनिनो जेसेबां सुबुङा बिथांनो भट होनानै देरहाहोबाय, आं बेनि थाखाय जोबोद गोजोनदों आरो साबायखरबो आं बावहरबाय। आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल आरो गलाघाट जिल्लानि जानानै फिन खेबसेबाव नोंथांमोन बयखौबो खावलायफिननो सानो जे बिथांखौ जों टप 5आव लाबोनांगौ। आरो टप 5आव लाबोनांगौ जायोबा नोंथांमोननि अननाय आरो मददखौ आरो गोनांथि जाबावगोन। आं बेनि थाखाय फिन खेबसेबाव आं खावलायनानै दोनखाबाय। आं खावलायबाय थादों सिगांबारावबो जे बिथांखौ जों नायदों, जोबोद गोग्लैसोनाय, नोंथांमोना नुखाबाय। सानखाथि नैबे गामियाव जोङो बेवहाय माखासे दखान गला लानानै मोनसे बाजार जायो बेयाव बेलासि समाव। दा बे सानखाथिनिफ्रायनो बिथाङा गावनि जि रोंगौथि, गावनि टेलेन्ट स्किलनि गेजेरजों दिनैसिमबो नेसनेल लेभेलाव बिथाङा जिखिनि मासिखौ आवग्रिनो हाबाय, बेखौ जोङो बिथांखौ मदद होनानै जों आरो गोजौआव लांबावनांगोन। आरो बे लांनाया जोंनि मोनसे बिबान, आरो बेजोंनो जोङो बर' हारि, जोंनि गलाघाट एबा जोंनि आसामनि जानानै भारतबर्सआव फिन खेबसेबाव जों नेसनेल लेभेलाव जोङो मोनसे मोजां मासिखौ मोननो हाबाय। आरो दिनै फोरमान खालामबाय बिथाङा नबजित नार्जारिया गावनि जि रोंगौथि बा गावनि टेलेन्ट बा स्किलनि गेजेरजों दिनैसिम बिथाङा जिखिनि मावगासिनो दङ, बिथाङा मावखागासिनो दङ। नाथाय जों बिथांखौ एसे अननाय आरो बिथांखौ एसे जोङो गोब्राब नाजानानै जुदि आरो मदद खालामनो हायोबा, मददा बेनो जे बिथांखौ जों सनिबार बेलासिनि 9 रिंगानिफ्राय माने समबार फुंनि 9 रिंगासिम भट होनानै 9152 बेयाव, आरो बेखौनो फिन खेबसे आं खावलायफिनबाय। जोबोद गोजोनदों दिनै जोंनि गेजेराव अरुण फंबाय बिथाङा फैनानै जिखिनि बेयाव बिथाङा माने बे कभारेज खालामफैदों, आं बिनि थाखायबो बिथांखौ साबायखर बावदों आरो बिथांनि चेनेलनि गेजेरजोंनो फिन खेबसेबो साबायखर बावदों रायजो राजा नोंथांमोनखौ। नबजित नार्जारिखौ नोंथांमोना थांनाय जि थामथि जि भटिं राउन्ड बेयावबो हाइस्ट भट होनानै देरहाहोबाय, आं बिनि थाखाय साबायखर बावदों। बिथांनि पजिसना दा जोबोद मोजां आरो बेखौ जोंहा जोबथासिम आल्टिमेट जों बिथांखौ देरहाहोनानै लाबोनाया जोंनि बयनिबो बिबान। आं बिनि थाखाय नोंथांमोन बयखौबो खावलायफिनबाय। गोजोननाय थाबाय आदा। बे समाव आदाखौ लोगो मोनबाय आरो आदायाथ' बै समाजनि मोजां खामानि मावनायखौ जों मोनबोबाय थादों आरो दिनैबो बिथाङा समाजनि जि मोजां मावनाय आरो समाजखौ मोजां खालामनो नाजानायाव बिथाङा गोख्रोङै बाहागो लाबोबाय थाबावदों आरो लाबाय थागोन आसा खालामदों। बेनो जोङो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायखादोंमोन नबजितनि न', जाय गलाघाट जिल्लायाव ओरैबायदि मोनसे जायगानिफ्राय सासे बर' सुबुङा बर'खौ आगानसेयाव दावखोहोबाय, बेयो जोबोद गोजोनथाव। बेखायनो गलाघाट जिल्लानि रायजो राजा लोगोसे गलाघाट नबजित नार्जारिनि न'खर आरो नबजित गासैखौबो जों साबायखर बावनांगोन आरो बिनि थाखाय आरो जोङो खामानि मावबावनांगोन, बेखौ आसा खालामनानै आंनि गासै इउटुबार लोगो नोंथांमोन आरो लोगोसे नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोरबोनि खुलुमनाय सिबिनायखौ जासिनानै नोंथांमोनखौ खनले खावलायबाय नबजित नार्जारिनो फिन खनसे आरो जों जयै भट होयो आरो भट होलायो आरो भट होनानै देरहासार खालामो, बेखौ खावलायनानै नोंथांमोननिसिम दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय होननानै आं फोरमायबाय। गोजोन्थों।